चिरां जिल्ला बेंटल सालबारि गामियाव थानाय स्लुइस गेट बानायनायखौ इएम दिगान्त बरुवाजों लोगोसे MCLA अमर बसुमतारी बिथांमोना नायगिदिंफैदों। मैयासो हरखाबै अखा हायालासिनो सान्दुं दुंनाय समावनो चिरां जिल्ला बेंटल सालबारि गामिनि स्लुइस गेट बायनायखौ नायदिंफैनानै इएम दिगान्त बरुवा बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि बे स्लुइस गेटजों आबाद मावनानै जाग्राफोरनि थाखाय माबा मोनसे राहा लानांगोन। बेनिखायनो आं बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमानो फोरमायबाय आरो आसाम सरकारनिसिमबो फोरमायहरगोन होननानै फोरमायो। लोगोसेयैनो बिथांजों जायगानिनो MCLA अमर बसुमतारीया बिथाङाबो बाहागो लाफाना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि देग्लायनि बोथोराव आबाद मावग्रा बिथांमोनहा खस्थ' मोनसिगोन। थेवब्लाबो जों नाजानानै बे स्लुइस गेटखौ बानायफिननो आखायाव लागोन होनना खोथा होलाङो। तो आमार এবছর দ্বিতীয়টো বানত আমাৰ দমগাঁও চালবাৰী যিটো আমাৰ বান আছিলে এই বানটো সম্পূৰ্ণৰূপে বিধ্বস্ত হৈ যায় আৰু আমি ইয়াৰ আগতে আমাৰ বিভাগৰ উচ্চপদস্থ বিষয়াসকল আহি চাই গৈছে আৰু ময়ো আজি নিজে চকুৰে চালো আহি এইটো আমাৰ AIBP 9-10 বৰ্ষৰ স্কিম ৰাজ্য চৰকাৰৰ ফালৰ পৰা এইটো আমি লাভ কৰিছিলোঁ বিটিচিবাসী ৰাইজে। তো 9-10 পৰা আজি 2023 হ'ল, ইমান দিনলৈ এইটো সুন্দৰভাৱে ছাৰ্ভিচ দি আছিলে। কিন্তু এই বানপানীত তলৰে ভূমুখ হোৱাৰ কাৰণে বানটো খহি যায়। তো এতিয়া আৰু ইয়াক মেৰামতি কৰাৰ কোনো সুযোগ আমাৰ নাই। তো সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এইখন বান্ধৰ ওপৰতে ইয়াৰে 15-16খন গাঁও জীৱিকাটো ইয়াত কৃষি জীৱিকাটোৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰে। সেইকাৰণে আমি এইটো পুনৰ মেৰামতি নহয় আৰু নতুনকৈ নিৰ্মাণ আমি এটা কৰিব লাগিব। সেইকাৰণে আমি আমাৰ যেহেতু মই BTC চিফ ডাঙৰীয়াকো অলপ আগতে ফোন যোগে আমি জনালোঁ আৰু আমাৰ অসম চৰকাৰৰ মাননীয় জলসম্পদ মন্ত্ৰী অশোক সিংহাল ডাঙৰীয়াকো আমি জনাম এতিয়া অতি সোনকালে এই ব্যৱস্থাখিনি যাতে আমাৰ খেতিয়ক ৰাইজক আমি সহায় কৰি দিব পাৰোঁ সেই ব্যৱস্থাটো ল'ম। তো আমি এতিয়াই আমি ওচৰে পাজৰে যিখিনি আমাৰ FIS আছে বান আছে তাৰ পৰা যদি আমি লিংক কৰি এই বান্ধৰ কেনেলত ডুংবিলাকত যদি আমি পানী দিব পাৰে তেতিয়াহ'লে এই মানুহখিনি খেতি কৰাত অলপ হ'লেও সুবিধা হ'ব। কিন্তু আমাৰ যিহেতু ইঞ্জিনিয়াৰসকল আছে তেওঁলোকক মই কৈছোঁ ওচৰে পাজৰৰ কেনেলৰ পৰা আনি এই কেনেলত পানীটো দিয়াৰ ব্যৱস্থা কৰক। তাৰ বাবে যিখিনি আমাৰ খৰচ লাগে সেইটো আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আমি খৰচ কৰিম এইবাৰ। কিন্তু যিহেতু এইটো বান কিন্তু আমি এতিয়া নিৰ্মাণ কৰাটো সম্ভৱ নহয়, মেৰামতিৰ যোগ্য হৈ থকা নাই। সেইকাৰণে আমি পুনৰ নিৰ্মাণৰ কাৰণে আমি আগবাঢ়িম। बेयो जोबोद दुखु गोनां जाथाय जानानै थांदों। आं दाख्लैनो खोनानाय लगे लगे जोंनि मानगोनां EMनाव कल खालामदों आरो मैया लगे लगे आं चिफजों टेबोलाव जिरायनानै रायलायदों। बे परिस्थितिनिफ्राय जों माब्रै उद्धार जानो बेखौ आं सावरायनाय जादों। बेनि सायावहाय मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफआ मोनसे पजिटिभ रेसपन्स हरदों आरो दा नोंथांमोना नुबाय जोंनि EM बिटिआरनि बिथाङाबो फैबाय आरो गासै समस्याखौ नायनानै थांबाय। दा बिनि कन्डिशना ओरैबायदि बेखौ गोदानै बानायनायनि बेबस्थासो लानांगोन आरो बेखौ रिपेयारिंनि खुनु जानाय नङा। थ' बियो जोबोद जोंनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय खेथियकफोरनि थाखाय दुखु गोनां जाथाय होननानै जों बुंनानै लानांसिगोन आरो देग्लाय बोसोराव बेबायदिनो जोंनि बे ओनसोलनि खेथियकफ्रा खस्थ' मोनसिगोन बेखौ जोङो नुनो मोनबाय आरो बेनि सायाव निस्सय आसा खालामदों फैगोन बोसोराव जेरैबायदि जोंनि दानि EM बुंलांनाय आरो जोंनि चिफनि जेनोखि आसा बेखौ जोङो फैगोन बोसोराव गोदानै जोङो स्लुइस गेटखौ मोनगोन होननानै आसा मिजिंथिदों। जिहेतु दा समाव बिथांमोना माइखौ गायनो मोननाय नंला, दा बे समाव सरकारनिफ्राय मा दायित्व लागोन? बेखौ इमिडियेट इमारजेन्सि दा बुंलांबाय जेरै कानेक्टिभिटि दस्रा दैनिफ्राय जुदि सुबिदा दङबा बेखौ बानायनो होलांबाय आरो फारसेथिं सानजानिया एसे टेकनिकेल उसुबिदा बांसिन दङ आरो बेखौ थेनानै गोदानै होनो थाखाय हाखाया। अब्लाबो माबोरै सहाय मोनो बा बबेबा खनानिफ्राय दै ओंखारबोनायखौ थेनो हाया बेखौ इमारजेन्सिखौ मावनो होलांनाय जाबाय। गोजोन्थों। थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों।
CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/ इन्जिनियारिं/ मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।